BPF আৰু UPPL লগ লাগি বিজেপিক কেনেকৈ আউট কৰিব পাৰে সেইটো खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय थ' लोगोफोर बे समाव आं जोंनि BTCनि राजखान्थिनि मस्ट इम्पर्टेन्ट आपडेट गोनांथार आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन जोबजासिम नायलाङोब्ला थारैनो नोंथांमोना गासैखौबो फारि फारि बुजि मोनगोन जोंनि BTCनि बारग' चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सार बिथाङा फैबाय थानाय 2025 मायथाइनि जे BTC इलेक्शन जानो थांगासिनो बेखौ लानानै गोबांथार बाथ्रा बुंदों आरो बेनि गेजेराव मस्ट इम्पर्टेन्ट बाथ्राखौ बिथाङा दिनै बुंदों दा बिथाङा बुंदों जे गोबां समनिफ्रायनो बर' रायजो-राजाफ्रा जे BPF आरो UPPL नि गेजेराव खौसे जानायखौ लुबैदों आरो बे खौसे जानाया गोबां समनिफ्रायनो सावरायबोजागासिनो आरो BPF आरो UPPL नि गेजेरावबो सावरायदों होननानै जों बयबो रायजो-राजाफ्रानो दिनैसिम माने मोखां बिजाबनि गेजेरजों बा पर्टेलनि गेजेरजों खोनाबोबाय थादों आरो बेयो दिनैसिमबो कमप्लिट जायाखै सावरायनाया दिनैसिमबो फिक्स जायाखै बिनि डिटेल्स कमप्लिट बा बिनि फिक्स आपडेटआ माला ओंखारगोन बिनि रिजाल्टआ माला सफैगोन बेखौ जोंनि बर' रायजो-राजाफ्रा दिनैसिमबो नेनानै दङ नाथाय बे समाव मानगोनां हाग्रामा महिलारी सारा मोनसे बाथ्राखौ ओरैबायदि रोखा खालामदों जे BPF आरो UPPL नि गेजेराव जे सावरायबाय थानाय बे सावरायनाया मा रोखोमै सावरायनाय जादों आरो बेखौ मा सिस्टेमै सावरायनाय जादों बेखौ मोनसे क्लियारलि बुंनानै होदों जे हाग्रामा महिलारी सार बुंनाय बायदिब्ला BPF आरो UPPL नि गेजेराव जे सावरायलायनाय बे सावरायनायनि गुबै थांखियानो जादों BTC निफ्राय नेशनेल पलिटिकल पार्टीखौ आउट खालामनायनि जेरै BJP खौ BTC निफ्राय आउट खालामनायनिसो सावरायनाय जादों होननानै बिथाङा दिनै रोखा खालामदों थ' बे मोनसे ओरैबायदि जोंनि बर'फोरनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा थ' बे मोनसे गनायना लाथाव मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि जे बाथ्रा बुंनाय बे मोनसे गनायना लाथाव जोंनि रायजो-राजाफोरनि थाखाय बे गनायना लाथाव आरो बे फंसे बाथ्राखौ बुंबावदों जे BPF आरो UPPL नि गेजेराव सावरायनाय जाबाय थादों नाथाय दासिमबो बिनि मेन उद्देश्यआ दासिमबो जायाखै बा बिनि गुबै जाहोना दासिमबो जायाखै थ' बे समाव मानगोनां प्रमद बर' सारखौ बिथाङा खावलायदों जुदि BPF आरो UPPL खौसे जानोब्ला दा जे सोलिबाय थानाय BTC आव JSP BJP आरो UPPL नि गेजेराव BTC आव सोरखार दानाय बै सोरखारखौ सिफायनानै जुदि BPF जों सावरायनो फैयोब्ला मानगोनां हाग्रामा महिलारी सारा फोथायगोन दा बेखौ रोखा खालामना होदों दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सारा थ' नोंथांमोना बिनि सायाव मा बिसार खालामनो सानो रायजो-राजाफ्रा दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि बुंनायखौ मा सानो नोंथांमोना नैबे आपडेटखौ नायोब्ला थारैनो बुजि मोनगोन आरो बे आपडेटखौ नायनानै नोंथांमोना बिनि गेजेराव मा फोरमायनो सानो फारि फारि भिडिअखौ नायनानै जुदि नोंसोर बिजिरनानै नायोब्ला नोंथांमोना बुजि मोनगोन थ' नोंथांमोना कमेन्ट खालाम बिजिरनानै मा सानो थ' नोंथांमोना नैबे मानगोनां हाग्रामा महिलारी सारा मा बुंदों बेनि गासै बाथ्राखौ नोंथांमोना नायनानै ला আৰু UPPL মানুহবিলাকে যেটো প্ৰচাৰ কৰি আছে মোৰ বিষয় লৈ এটোটো মই অপেনলি ক'লো যে আমাৰ মাজত এনেকুৱা আলোচনা হোৱাই নাই জাস্ট আলোচনা হৈছে BTC পৰা BPF আৰু UPPL লগ লাগি বিজেপিক কেনেকৈ আউট কৰিব পাৰে সেইটো বিষয় লৈহে আলোচনা কৰিছে তাৰমানে BPF UPPL আগন্তুক BTC নিৰ্বাচনত একেলগে কেনেকৈ মিলি পেলাই খেলিলে বিজেপিক আউট কৰিব পাৰে সেই বিষয়ে আলোচনা হৈ আছে কিন্তু কথা সেইটোৱে যে আলোচনা হৈছে হৈ থাকক আমাৰ ক'ব লগা একো নাই কিন্তু মোক যে প্ৰচাৰ কৰিছে অপপ্ৰচাৰ কৰিছে যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে দিছপুৰতহে কেবিনেট মন্ত্ৰী হৈ পেলাই থাকিব আকৌ প্ৰমোদ বড়োহে চিফ হ'ব সেইকাৰণে আপোনালোকে BPF কৰি লাভ নাই এইফালে আমাৰ দলত আহক এইবিলাক কথা কিয় প্ৰচাৰ কৰিছে এইটোতো ঠিক হোৱা নাই যদিহে আপোনাক এইবিলাক মোক চিফ লাগে নালাগে এইবিলাক আলোচনা নাই আমাৰ হ'ল কথাটো হ'ল UPPL BPF কেনেকৈ মিলি পেলাই কাম কৰিব লাগে ইয়াৰ বিষয় লৈ আলোচনা হৈছে
আৰু বিজেপিক ইয়াৰ পৰা আউট কৰিব লাগে। UPPLৰ এজেণ্ডাটো সেইটোকে এজেণ্ডা কৰি পেলাই আমাৰ লগত আলোচনা কৰিছে ইহঁতে। তো আমিও এগ্ৰিচন যেহেতু ইহঁতে আলোচনা কৰিব বিচাৰিছে, ময়ো যাব দিছোঁ। মই যোৱা নাই, আমাৰ দলৰ নেতাসকলক মই পঠাই দিছোঁ। বাছ কথা সেইটো। 2025 আমি যিটো দেখিবলৈ পাইছে, BPF-এ আৰামত চৰকাৰ বনাব। BPF-টো অকলে খেলিব, BPF অকলে খেলিব, কাৰো লগত এলায়েন্স নাই। আজি UPPL-এ আলোচনা কৰি আছে, এইফালে কিবা একটা আলোচনা কৰিছে, এইফালে কিবা একটা প্ৰচাৰ কৰি আছে। এইটো কেনেকৈ বিশ্বাস কৰিম আমি? মুঠতে BPF-এ ছিংগেলি খেলিব আৰু ছিংগেলি মেজৰিটি পাব BPF-এ। সেইখন মানে আমি এবছলিউট মেজৰিটি পামেই, মুঠতে এবছলিউট মেজৰিটি পাম। আমি 25টা তলত BPF দলে নাপায়।